लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय दिनै प्रग्रामा फार्स्ट डे आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो थांनो रेडि जादोंनो दिनै ओपनिं खालामगोन आरो ओमफ्रायो दिनै फुंनिफ्रायनो खेला दङ काबादि ओमफ्रायो भलिबल दं खेला दङ ओमफ्राय इयावनो मोनसे बेरेफुंजानि मोसागासिनो ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय लोगो सासे फैगासिनोखौ नेदों आङो दिनै दा मोनायाव डेलिगेट जागोन ओमफ्रायो सल' खननाय से थाम बिदि ना मा होनो बादायलायनाय दं आरो ओमफ्रायो दिनैनि बुखौ जाखिनो हायो एसे देखायलांनो नाजानोसै खुलुमबाय बयनिसिमबो थ' दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि खेला नाया नामा भलिबल काबादि नायगोन जों ज' नायो आं हारसिं थांसै आरो बेयावनो नुजाफैनो हादों जों फरायनानै लाग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय दा सारखौ हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय खावलायनाय जाबाय भलिबल जागासिनो काबादि सुबायजारनि टीम अक्सिगुरि हास्थिबाय सुबायजार सासे थैबाय नामा ना ओंखाराखै सासे थैबायथ' सानै थैबाय ने अ दांफादोंना बिसोरो सुबायजानाय फार्स्टआवनो हाजेनबाय सासे देरहागबाय नाङाखै रावबो नाङाखै
बरलागावनि दाबसेनिफ्राय देरहासार जानाय फंबायखौ सिगांथिं दावखोनो थाखाय खावलायबाय। दानिया दङ नैथि बान्थाखौ मोननो हादों एबा नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। सोमखोर लाहारि थुरिबारि जानाय दाबसेनिफ्राय फंबायखौबो दावखोनो थाखाय खावलायबाय। दानिया सेथि मासिखौ आवग्रिनो हादों थामहिनबा चेम्पियन दख'ना खोन्दोनि बे मासिखौ आवग्रिनो हादों बा सेथि बान्थाखौ मोननो हादों थुनुप्रिया बसुमतारी नर्थ बिजनि इउनिट कमिटि आबसुनिफ्राय। बयबो गोबारै फिल्मखौ खौसे आखाइ खबनानै फरायबावगोन। सेथि आरो नैथि थामथि बान्थाखौ मोननो हानाय बादायगिरिफोरखौ जों सायख'नो हाबाय। शिबक मुसाहारि आरो जे दिन्थिगासे फिल्म फावथिना बादायलायनाय बेनि बेखेवगिरि आलासि हांख्रायनानै लाबोजानाय बिजनि सोलोंसालिमानि बिबुंग्रा सार गोगोम ब्रह्म कसारि सारखौ बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायगोन। बान्थाखौ आवगायनानै लाबोनो थाखाय खावलायबाय। सारखौ अननानै बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायबाय। बान्था मोनगिरि थुनुप्रिया बसुमतारी नर्थ बिजनि इउनिट कमिटि आबसु। बान्थायाव जोङो गांसे आर'नाइजों बरायदों। बान्थायाव दङ गंसे ट्रफि आरो जोंनि बिजनि दख'ना एबसुनिनो सोरजि मोखां लाइसि आरो मावफारिया बिदां आरो गांसे सार्टिफिकेट। बेखिनिजोंनो जोङो बान्थाखौ गथायनाय जाबाय। साबायखर थाबाय। बेयावनो थाथ'। Iya.